खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 आगस्ट 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खामानि मावनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन आरो गुबुनजों बाख्नाय जागोन जेरावबो देरहासार जानो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोखौ गोजोननाय मोनगोन बयनिबो अनसायनाय मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन देहाया दिनै मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन लाइमोनफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन गोबां धोन आरजिनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो मोजाङैनो जाफुंसारगोन आरो मावफुंनोबो हागोन लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोआ जोबोर दरसि जागोन मोजां गाज्रिखौ सायख'नो रोंनाय नङा देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन सांग्रां जानाया गाहाम सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै दिनै गोसोखौ जोबोर रंजानाय मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव गावजों गाव अनलायनाय फैगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन आरो मान मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन
सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव जोबोर बेले बेजे साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन अदेबानि मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव सोरबा सासेनि देहाया बारा मोजां थानाय नङा लोमजानो हागौ गुबुननि थाखाय जिंगाया बांगोन सोरजोंबा दान्थे बिदान्थे एबा नांलाय खमलाय जानोबो हागौ सांग्रां थानाया गाहाम कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांगोन गोबां सुबुंखौ लोगो मोनलायगोन नाथाय थार लोगोनि आंखाल जागोन न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन सोरजोंबा नांलाय खमलाय एबा एना एनि जानोबो हागौ गोसोखौ हमथानाया मोजां गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि थाखाय खस्थ' मोननांनो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबर नांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां नाथाय मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोदान थांखि लाथ'वाब्ला मोजां नङाब्ला गोरोन्थि जानोबो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोआव गोजोननाय गैयै जागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा दिनै लोगो मोनज्लायगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गेबें खामानि मावनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ दिनै बांगोन समाजाव बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना बारा मोजां नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोबां बिथिङावनो नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजागोन अब्लाबो गोसोआव बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा अदेबानि जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां
आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव दिनै मान मोनगोन न'खराव सोरबा आलासि फैनो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव गावजों गाव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गोजोननाय गैयै जागोन गोसोनि साननायफोरा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन गोदान खामानिखौ दिनै जागायजेननो हानाय नङा न'खराव गावजों गाव अनलायगोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन देहाया मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङैनो मावफुंनो हागोन बेलासे समहालागै सोरबा लोगोजों एना एनि एबा नांलाय खमलाय जानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि अननाय आरो हेफाजाब मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गेबें खामानि मावनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नायजागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो मोजाङै मावफुंलांनो हागोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।